All the students, they have to obey the advices given by the teachers, parents, and the elders. And what the teachers teaches our students, they have to accept it. The teacher of Rungmani school sini serairok khak warbai lam sogui mana nai khak warbai yasagui mana nai omono pai thak sini teacher je Rungmani no oro jara charai kaham tongnai rok जों साइमानो बरक they are the future of our society, they are the future of our nation. बेलाइखौनो किरिमा सोंसा ताबक जुग फाइ तमखा सिनि सराय खनाय रक याप्रि हामियारागो हिमानि नगुइ तंगु स्पेशली सिनि तिप्रा सरक सिनि आमचाइगो गोबां मा गामि गो ड्राग्स बाय जे एडिक्शन नों तंमानि स्पेशली स्टूडेंट्स रनि बिसिङानो नुकजाक तंगु गोबां मा जागानो बनोसे आं किरिउ मामलाइसे किरिमानि के आबोस जतन और पेरेंट्स रक जानि जानि होफ जानि इमां तो बगै फाइलै जागो आनि बुसानो सालसा डॉक्टर इंजीनियर हाय गेबा आईएएस ऑफिसर आईपीएस ऑफिसर बा टीसीएस ऑफिसर बा टीपीएस ऑफिसर स्राबना बागैनो जत्तो पेरेंट्स रनि खावो काइसे इमां तंगो आ इमां नो सक्सेस खाइनानि बेलाइखौनो कठिन बेलाइखौनो सेलेरो कष्ट अंखा बहर परीक्षा पाइनाय बहर पढ़ा पाइनाय जोंबो स्टूडेंट लाइफ जे सोलों फाइमानि जे बुगै फाइमानि आकगनो मा साव आप्रो बेलाइखौनो एजुकेशन खा हाइमा तंगो फियाबा जखन ओ एजुकेशन जे पढ़े गई जे बुथाइमामनि फल ओ फल बेलाइखौनो कतै ताबक जों कतै जाइमा तंगो अमहायनो जिनि सराय रंनो फोरों तो बगानि फोरोंगै जे कुचुक्ति सैतलांगानि बेलाइखौनो टाफ जिनि जामाना रगो ततै सा सिलाप गरै जिनि स्लाइ जे अखरा तंनाय रंनि जामाना गो तैबो हाइसि अमहाय प्रॉपर स्कूल गरै गवर्नमेंट स्कूल कयेकटा स्कूल जों थाङैमा परे जाव ताबक अमहायके जे जिनि गोबांमा प्राइवेट स्कूल गामि को संसाजाखा रेसिडेंशियल मॉडल स्कूल अमा फाइमानि यागोलो सिनि चराय रंनि जे क्वालिटी एजुकेशन जों मागै दंगो सिनि जरानागो जों जे मानसा बुमा बुफा परेदि सयदा कलायखो जों परेगो कगनागो पेरेंट्स रनि कगनागै परेगै तिनि आसुक जरां लैमाखा फिया बाताबकले स्कूल थांनाय इंगे जों गारि कारगै स्कूटी कारगै बाइक कारगै स्कूल तय फैगोसों बुमाबो बाबो जे स्कूल सुटियाव यासाय मरगैतलां थाङो बमहाय जामाना फाइसक फाइखा एजुकेशन ताबक बेलाइखौनो कलाय आगेनि स्लाय आगे बेलाइखौनो कठिन जिनि साय अखला रक्तैबो साइमा गाहायसि पारागो मास्टर प्राइवेट परेगानि मास्टर सिग्रै बरमनि टीचर सिग्रै आफरो लेखा परा गोरोंखि सिग्रै गामि गाहायसि फिया बाताबकले प्राइवेट परेसिनि होइबो मास्टर गोबांमा स्कूल of teachers रक प्राइवेट स्कूल स्पेशली टीचर्स रक जत्तनो हाईली क्वालिफाइड टीचर्स रक स्कूल नो बरनो मोटामुटी जत्तनो परे रइ हो जास स्टूडेंट्स रक कहा के बखाबाय एक्सेप्ट खाइना खांखेनो ट्यूशन परेगा नांगिया आगे जों नोट्स रजाया स्कूल नोट्स नि बागे आलादा रां रङि मा परेगो फिया बाताबक प्राइवेट स्कूल नोट रजागो नोट न पर्यन्त कपी चेक खाइ रजाक फिते बिसा ठीक दे तंग ठीक गरै एजुकेशन बेलाइ ताबुनि जामानागो अनेक कलाई खाइसि आगे बा जों सुदु मुखस्त खाइगो बाय हार्ट खाइगो फिया बाताबकले मोबाइल खोलखेबा आन्सार मागो मोबाइल तुमा तक ना इंग्लिश बाय तक दी हिंदी बाय तक दी फाइगो जतनो फुलु एजुकेशन बेलाइ खान इजियर देन प्रिवियस पास्ट आगे रंनि साय अनेक एजुकेशन ताबक इजिंखा ताबक शुधु साथार गई परेगानि जरासि जतन जानि इमां तक पेरेंट्स रक ओ आनि सराय
स्कूल रैंक मा खाके बस खुशी हूं सालसाव जागानिबो ककते ताबो क्लास 8 जरा सालसा ककलय थाङै परे गई और स्कूल सराय गोबां मा डाक्टर रोंनाय इंजीनियर रोंनाय गोबां मा टीसीएस ऑफिसर रोंनाय इवन आईएएस ऑफिसर मोंनाय गोबां मा प्राइवेट स्कूल कसाम रकनि सराय रक ताबक टीसीएस ऑफिसर बुरुं जे जागा थाङो ताबक सिन तिप्रासार गोबां मा एसडीएम तगो बीडीओ तगो आईएएस ऑफिसर ताबक सिनि डीएमसी बरं गोनां सिनि तरि चाकमा डायरेक्ट आईएएस पमहाय जोंबो सालसा सिनि आमचानि सरायरनो जों मासुनानाय इमां तंगानांनाय सिनि सरायरकनि बो इमां तंगानांनाय तबे आं स्पेशली पेरेंट्स रकनि उद्देश्य किसा कक सामुसुगो सिनि सरायरकनो टाइम टू टाइम जों डिउटी मा खायनाय स्कूल रय रहखा ट्यूशन रय रहखा नि सराय ठीक मते थाङै परै दे परै तुए आं चेक खालिया टाइमली बो थाङै परे गई नगो टाइमली सफायगरे सफाया आबो आं चेक खालिया आसराय बियां थाङै बैबाय ड्राग्स कुबुल गई थाङै याव तंका सासिबा पमा हागे गोबां मसराय बुमा बुफा काहा के टेक केयर खाइमे नि बांगै चिनि सराय रक अनेक देरा गई तंगाइस बेलाखे किरि संसार दुनिया फाइ तंका बैलेले खापरे नि बांगै सि रां फैसा खरस खाइगो जोंले ओ ड्राग्स एडिक्टेड बरगनो ठीक खाइतो बगानि बांगै सि ड्राग्स रिहेबिलिटेशन सेंटर बर होइमा दं बस मासो सिरां 7000 10000 पा मोथाङै सुनो जिबना रोगनि बागैसि ओरे रगुइ बरं मुनिसो खागितलांगानि बागैसि बै रां स्पेन्ड खाइगो रां खरचा खाइगो बसि ओ ड्राग्स आजक बरंनो थिगना खाइनि बागैसि गामि गो बुमाबु फारक पालमाला याताबो खाइनि बागैनि किरिगो बैनिया खनामा हाय ओ आमसाया तांथों आनी आंतो तेलियामरा नि बरक तेलियामरा महर पारा गानार तो डेली आं सयना थांगे 10 जन 12 जन लामा गानार थं नुक दंगा आं वाइनि वाइथा पुलिस बाय सागै चेक खाइरखा निजेनि लाइफ रिक्स जरखौ बोहि बसानो से सुनाय दातै फास का सुजानाय लामा गो आं वाइनि वाइथा चेष्टा खाइने हा समाज बासायखे बनसजों कासयना रोंमाया ओ ड्राग्स बेलायखौनो किरिमा सोंसा हायनि बाङै आं बेलायखि किरि जागैस दिनै ओ अमा हाय जे यां जेनारेशन सरायरनो बिसिङो अमा हाया सलमानि नगुइ दंमोन बाङैसि ओ किरिमा सोंसा मेसेज न तिनि अर सुजुमा मानि बाङै आं मा साजों बेलायखि किरिमा सोंसा हंगासों पाइथागो बेलायखौनो हामबाय माया फानाय कारण अमा हायखे जे इनिशिएटिभ बाबागरि मिशन बाय तै दुलजाक गोबां मासिनि आमसाइगो स्पेशली जमातिया हदाबाय तै दुलजाक बेलायखौ जों कपाल काहा गोबां मा दफागो नङा हायके जदि इनिशिएटिभ ना खांखे सोलोंनाय खांखे जानि आइडियास न जदि शेयर खाइ खांखे गोबां मासिनि जे 19-20 दफा तिप्रासाराव ता कलुकजाक कुचु काइखानाय सालसा हाइन बांगो स्पेशली सिनि जमातिया